와우, 진짜 사파가. 세팔이 비가 손에 세팔이 비가. 불리면 되실로. 날린 거리 오나. 인내는 잡을 쓸래? 야, 손이 라든. 눈 없이 손이 라든. 띵ting 라든 나는 라든. Hello लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबोनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनो थालायबाय ओमफ्राय नै लोगोफोर आंहा दाख्लैहाय मागोनि भिडिअखौनो दिनैसो हगारनो मोन्दों आरोना आं मागो खालि फुंनिफ्रायनो भिडिअ खालामदोंमोन आरोना लोगोफोर भिडिअ खालामनो होननानै ओमफ्राय आं खालामदोंआनोमोन ओमफ्राय आङो एडिट खालामनानै हगारनो मोनाखैमोन आरोना आंना मबाइलाबो आंनि मबाइल निजानि मबाइला जायाना ओमफ्राय आङो हासबेन्डनिजोंसो भिडिअ खालामोना ओमफ्राय हासबेन्डआथ' स्कुलाव थाङो बेलेगाव थाङो बेखायनो आं मबाइलखौ गोसोबायदि मोना नालाय बेखायनो एडिटआ एसे लेट जानायखाय आङो भिडिअखौ नागारनो मोनाखैमोन आरोना ओमफ्राय आङो नै लेट जाबाबो भिडिअखौ खालामखाबाय जेला होननानै आङो लेट जाबाबो हगारसै होननानै माने हगारबाय आरोना दिनैहाय आरो एफा मोजां भिडिअ खालामखाबाय मागोनिनो मोनसे आरो भिडिअ खालामखानानै दाननो बायो नालाय बेखायनो लेट जाबाबो हगारसै होननानै आं हगारबाय आरोना ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो आइयाबो सोंगासिनो मानो भिडिअखौ नागाराखै देग्लाय मागोनिया होननानै ओमफ्राय आं आरो मबाइलखौनो मोननो नागिरा नालाय गेन्द्रानिसो नालाय गेन्द्राया आरो बबावबा स्कुलाव थाङो आरो बेलेग खामानियाव थाङो नालाय आं आरो गोसोबायदि मोना आरोना जेला गेन्द्राया न'आव थायो आं अब्ला मोनो आरोना बेखायनो आंना भिडिअ खालामनाया माने लेट जायो आरोना लोगोफोर भिडिअखौ खालामखांसै ओमफ्राय एडिट टाइमाव एखमबा मोनो एखमबा मोना आं आरो एखमबा फ्रि टाइमाव गेन्द्राया थाया आरो एखमबा बिजि टाइमावसो गेन्द्राया थायो माने टाइमा एडजास्ट जाया आरोना दाथ' आरो बेबिबो दङ माने टाइमा मिलाया आरोना लोगोफोर बेखायनो एसे लेट जायो स' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै Danger खुखादों मामिया दाबो सिखारा ओइ मामि सिखारबाय ओइ माथो दर मारियाखैमोन बेलाय सिखारदो मा फाजा एवखुमाबाय थादों फान्थाव एवलायबाय आंथ' मोनजाखाया ओमफ्राय आलु रुदों फान्थाव फाजा एवलायबाय नै फान्थावखौनो दाबो मोनजाया ओमफ्राय जानो लुबैलायनायनो बेयाव आलु बाथोन सिफ्लेगोन बेयो ओंखाम संखांबाय आं लाखांखाबाय फान्थावखौ एवबाय थायो आंहा मोनजाया माया एफा गोथाव एवबाय थानो नाङा जानो लुबैयो 이거 아이래 깜빡 잊어버려. 어디? 시카라 흐이. 시카라 시카라. 사실 시카라 근데 안 보자잖아. 시카라. 또? नायदों माने उन्दुगासिनो खिन्थु दरखौ मारियाखै दरा ब्लांकसो गेवदों हो आं उन्दुनो हाथारा मैया मारिनानै थाबावदोंसो नों गैयियाव ओंखाम रानसैलै गुदुं ओंखाम गुदुं संख्रिजों आलु बाथोनजों खुवायनानै नुगुलायासै दैया गुदुं आलु बाथोनाबो फानलुबो गैया सामब्राम दुन्दिया थाव संख्रि आयौ जानोसै जाखांबाय Udah.
सोरजों बामजादों दै खर' गोदोरजों आबैना खर'आ बोरो आबैना खर'आ गोमाबाय खर' गैलाना खर' गैलालै मोनसे फैदो खर' गैलालै गैला आं हिखौ सुना गालांसैलै दा माबाय थांबाला न'आव लां मार थान्दा जाथारदो गखायसर मोजाङै सुबो बामनानै लाय गखायसर थान्दा जाथारदों गखायसर थान्दाथार साराया मायाबो जालायथारदों ओइ बे आब'आ दाबो सिखारा नामा आब'आ दाबो सिखाराखै नाय ओइ आब'आ सिखारदों ओइ आब'आ सिखारदों बे आब'आ दाबो सिखारला आब'आ सिखाराखै नामा खुवायानो रावखौबो सिनायलायला आं सेन्देल लावैयाव थां हा बिबारखौ नां बिबार हो नै बियो दासो बारबाय बियो रानबाय दासो हा आइ बे गायबा थांगोन ना थाङा राननाया बेगर जाबासो थांगोन ना बिसिनि बायनायनिया बेगरा थांगोन ना थाङाथाय लकेला गैया खोमा दे बेगर जायालै बिसिनिया बिसिनि माबाया बेगर जाया नोंसिनावसो थायो बेगरा जादों एसे राग'नांगौ थेवबो एसे गुसुं गुसुंआसो बेगरथ' लकेलासो थाङो खोमा दे लकेलासो थांखो दैयानो बिसिना न'आ जाथारसिगोन सारि बिबार बागान आइदि खुन्थेलायसासो बिबार बागान थिखोनायानो नै जेन्थ'खायाबो मार साफा बारथारदों एल'भेरायानो माबा रानलां फिसासो जासिनबाय दाख्लै गिदिर गिदिरसोमोन खुवायानो रावखौबो नुलायलायो खुवा खुखाजोबो मैथाया नै रानबा बेखौहाय बेगरखौ जोनानै दोनगोन खालमासि गायनो बे फिथाइया जाजाबायमोन ओमफ्राय आं दा मैथाखौ जाथ'वाखै आं जि जानो लुगैबाय आरोना बेखौ ना गोरानजों एग्लिनानै बाथोन देन्जार गोथाव जाखायो बे फिथाइया ओइथिंबो दङ ओइथिंबो दाननानै फोराननानै दोनसै खालमासि गायनो मोनो खोमा नैबेनिया रानबायमोन दाख्लै आइया दाननानै दोनबाय नै बेनिया खुवायानो रावखौबो नुहुरा हनै खुवा जबाया मोजां बारदों आयौ सैमाया बावनो खिनानै दोनबाय लेथ्राखा जबा मैदुफुल बिफाङा नै बावनो रज'बाय मन्दिरा मैथा बिफां आरियाव दंबावो नै बेखौ दाननो मोनबासो स्रां जासिगोन रानबासो फिसाजोखौ गारबोलायहरदोंसै आं फिसाजोखौ गारबोनानै भिडिअ'सो बानायफैलायहरदों ओरैनो बिफाया लागासिनो दे हाय आदा नोंनो लाबाय थादो फिसाजोखौ दे गाबहोबाय थायोसै नामालाय आइदो आं जिराय थानोसै फिसा लाबाय था लाबो फिसाखौनो गाबहोबाय थायो सुरबायसो फिसा लानायानो dia seni ladang, you nak saya seni ladang, pintar ladang nang ni ladang, pintar mesin nang. Kau nak di mana dia? Ya, kadion. Tapi dah lancang ni. Gabai bisa saja. Gabai mana ni? Gabai. Aku macam, dia guna nama dengan, dia. Mula dari mana tahu dengan, aku dengan. Adik nak macam apa? Nama nama budak. Jalan lagi. Thầy sẽ dàn gắn thầy sẽ thầy nói thầy về thầy bà xoay thả. Epa goजांनानै अर सुलायबाय नालेंखर जिरै जिरै गोलोम फुनानै
मा जाबाय नैसो जाबाय बिदिनो खामानि मावनांगौ होमबासो गोलोमो Kita kopi nama mana dong? Hah? Oh, saya kopi nama mana? Ang bibit siya ko pinaksoy. Una ya. Yung sa pinaksoy ang kay inka plado ko. Ay si sa ulo dito sa pinaksoy. Ito sa ulo yun. Yung kautan ko na lisban dulu kaya dito. Dan dulu kaya. Terus aja yang kay Saisa. Ini sudah lebay. Wow, tin ra sắc cả. Này có đàn được này điểm rồi. Đây lần đây gật đầu. Ăn đừng gì. Lấy. Chưa nó đấy, khéo. Đây mà. Chứ có được gì có được gì. Cái thằng xin nào đấy. Có được gì ạ. Laru फिथा देनो थाखाय नै नालेंखरा दा नै गेन्द्राया मा होनो बेखौ सुरखिनाय ना मा होनो गेन्द्रा सुरखिनाय उनजेनहांबाय बेखौ उनजोबगोन गेन्द्राया सियाखैमोन दहायो Siapa kemana ya nih? Cuma lagi. सियाखै Sehari ya. Dimen sigaretin tahu sih lah saja udah kompor ya lo ada salang tuh pak cuma saya ini mana ya sampai sekarang mana ya Sekarang tuh bisa betul ya, lutu-lutu lihat sampai kau mana kalau nanti lagi kutai siapa lagi kali lang bisa gini nama gini apa wanita mana gini nabi bisa gini mana Ang नै नालेंखरखौ माखासे फुखांबाय आरोना आं मोनायाव फुदों आरोना ओमफ्राय भिडिअ लानो मोनासै ओमफ्राय ओरैजाय आइमोना नालेंखर लादु बानायदों ओमफ्राय आब'आ एन्थाब सावदों आरोना नै नायदो लोगोफोर गाहायाव खामनायखौसो नुसिगोन दानाबा नैबे मबाइलखौ मा मबाइलजों जाग्राजों मिथिया बे ओंखारगोन र' इ मब्ला माबाग्रोगोन मिथिया आंथ' एरगिरिखौना हायोबा खिन्थु इयाव डिएलएडनि मार्क्स नांगोन आरो मार्कशीट Mau di bapak, mau di pulang deh selo, naling kau dia naik. Ang berjalan mana sih? Ang masih bawa kan sih? Hah? Serangan mengiwe di tengah. Jangan lele be. Không cần. Cái nào đó cũng được. Mất rồi. Còn có phải nhóm mọi người đâu nó xuống kịp tới không? Thôi nhé, giờ bắt đầu hỏi. Nैबे सिबिंनि ओमफ्राय नैबे सिबिं होआखै मोननै सावदों नै एन्थाबा गैला माथो नै